Makan dulu nanti nanti video tuh. Ini dah begitu. Ini di mana? Ini mas satbar sabar नै दिनै बिस्थिबार शुक्रबार शनिबार रबिबार समबार मंगलबार नंगौना नङा हा दिनै सातबार बारायाव सात दिनै गाबखांनाय रिंखांनाय गाबख'नाय बिख'नाय दिनै बाराय लायै लायै जन्म होनाय थायो ग्रहआवबो जन्म होनाय थायो मंगलबारावबो थायो अराहित खाबैसा थायो कृष्ण बैखौबो थायो दा नै फिसाफोरा दिनै बे खेराइ फोरबोजों लोगोसे लैथोनिखौ दिनै गाज्रि हरदों नाथि पुथि फिसा फिसौ नुगोना नङा दिनै नोंसोरखौ दुखु सुखुखौ सुख'नो बिफोर आफोदनिफ्राय बायग'नो खैलां खैफोदनिफ्राय रैखा खालामनो होनानै बे रामनि नाम लानानै हाथियार बावदोंबा रामनि ओंथिखौ मानो सिनायथि होआखै ओइनो रामनि ओंथिखौ सिनायथिनो होनांगौ दिनै मानो दिनै गाबख'आखै राम गल्लाखौ होदोंबा दिनै लाइजौ लाइजामखौ होदोंबा गावगारनाय बुगारनाय दामगारनाय गासैखौबो दिनै नै जेखिनि गाबख'लांबाय बिख'लांबाय रायख'लांबाय बेखौबो जों दिनै मानिलांबाय गाबोननि दिननि खेराइ फोरबोखौबो जों दिनै खार खालायगोन फिसाफोर जों दिनै रैखा खालायनानै दिनै उपकार खालायलांगोन प्रदान खालायलांगोन खौसेजों जमा खालायलांगोन नाखि जुलिजों जमा थानांगोन मुनुसमाया फिसाफोर दिनै नै बे श्रीरामनि नाम लानानै श्रीरामनि नाम लानानै जय वीर हनुमाननि नाम लानानै बे समाज सान्थिनि रायजो राजा गावस्रि गाव राजायाव बर' दौरि दं बर' दौरियानो हाथियारखौ हमनांगोन सातथा दिनै सत दौरि हारिनि गंब्रै बर' दौरि दिनै हालमाजि बेबो हाथियारखौ बाहायनांगोन जिथु नाथि पुथि दिनै बिदा फंबाय दं लोगोसे दिनै खेराइ फोरबोखौ गाव राजा गाव थिलिखौ लाखिनाय गामिखौ बेंनानै सृष्टि होजेननाय जोनोम होजेननाय खुंजेननाय रनेन राम बलरामाबो हाथियार हमनांगोन दिनै दानगोन हायाखैबा बुगारनो हायाखैबाबो बेजों गावगार बुगार खालायनानै होलांगोन होलांनांगोन रामनि बोननाजों अराय राम चिरन्नि थाखाय राम हनुमान गावलां गावथां दाजा थेर थेर दाजा आलाय बिलाय दाजा अक्सियाव मुक्ति मोनगोन समायना न'खरफोरा जालांगोन फिसाफोर फिसा फिसौ गासैबो बिमा बिफानियाव हक साख्रिनि राज लामा गैयाबाबो
선단फोरनाव थागोन होननानै बुंदों होनांगौ आइ आफा साख्रि बाख्रि गासै गथ' गथायनो गासैखौनो मोननांगोन खोनानो मोननांगोन मिथिनो मोननांगोन होननानै बुंदों गाबोननि दिनाव खेराइ फोरबोखौ खुंनाय बेहाव दिनै बिमा गुरु दं लोगोसे दिनै बिफा गुरु दं लोगोसे बर' दौरि दं ब्रह्मदौरि दं हालमाजि दं खरमाजि दं इसोर होनोबा दिनै देरसिन नारि सथि बे खेराइ फोरबो गाबोननि दिनाव गंगा दिखांनांगोन लोगोसे दिनै आवाथि मैराथि लुबारि नारि सथि जिरायनानै दं खोनासं लुबारि नारि सथि दिनै आवाथि मैराथि गंगायाव खाग्रि थाइसे आरो सनानि लथा खाग्रि थाइसे गंगायाव खाग्रि बोखांनांगोन मैराथि बिमा जानानै आलारि बाथि लोगोसे दिनै दौदिनि गाबज्रि जादों फुजि जादों सिबि जादों बिरा दिनै गाबोननि दिनाव बोराइ बाथौनि सोरेलाव खाग्रिया थानांगोन बिमाखौ भगबान गासैनोबो दिनै न'खर परिबारैनो बिमा जमुना जानानै बिमा लोक्षि जानानै सान्थियाव फैनो दिनै गुराबा जिराय सारि गोसोखांनो लानानै दिनै गाबज्रि जादों सान्थि नांगौबा दिनै फुजि जादों बै सिबि जादों नांगौ आइ आफा सान्थिनो राजा बेनो बाथौ राजा बेनो गोमो बिबार जरा गुफुर बिबार जरा लोगोसे दिनै गोजा बिबार जरा लक्षि गरबा आगदर बेनो रां रुफा बेनो थाइनै बेनो फिसाफोर बेनो सारि आनन्द थाखाय गिरिया नोंसोरखौ बे जैग' सिबियाव दिनै फोरमायना होदों खांनो जायना सोलायना होबाय फिसाफोर बेनो आलाय दैयाव होनांगोन ना बिबार माला खानांगोन नङा दैयाव खाग्रियाव होनांगोन गाबज्रि जायाखै जों फुजि जायाखै आरो लक्षियाबो खाग्रियाव राङाबो खाग्रियाव बिमा गुरु बिफा गुरु दिनै जाना गुरु दिनै अखानायजासे खेराइ फोरबो खुंखांनानै दिनै खिखा होदों दिनै खाग्रिया बुरा बाथौ थानांगोन 33 कौटि देबगननि शक्ति नांगौबा कौटि देबगननि बोरदान नांगौबा 101नि गोहो नांगौबा बेनो मुनिसिगिरि मुनिसमाया उन्दरासि बिमा गुरु बिफा गुरुनि दिनै बिमा गुरु बिफा बोसोन आसारजोंसो दिनै फिसाफोर एखनथ' बुंदोंना दिनै फारि दिनै लारि लारि दिनै गाबज्रि जादों फुजि जादों दिनै सिबि जादों दिनै आखाइ दिनै आखाइ दिनै आखाइ दिनै फिथाइयाव सारिखिमाखौ बर' दौरिखौ होदों दिनै फिसा देहासो गोरबो सोलेर जिउ सोलेर गाव गारनायालाय मा लायनो खिन्थादो सेफायना होबासो फार्स्टनिफ्राय सेफायना होबासो बेफोरखौ माबाफोरना आलो मटर माना गाव गारनांगौ सेफायना हरबानो जायो बोसोन मोनलांगोन होनदों राहा दिनै जयाव रामाव जालांनो थाखाय जोंनिया सोरनाव दङ जानो दंमा थुंग्राबो जय श्री राम रामाव जोंनि जालांनो थाखाय ईश्वरनि थाखाय दमन खालामनांगौ मुलिबाबो नोंसोर नाम लानानै जिरायनानै थागोन
나이근 돈 왜 또 snack 받네? 아이 스클럽네 저 아이 스클럽 저야 오라마 인디니 칼라이 나네 들랑근 저야 오라마 웃긴데 제레 카레 멘트가 살살이 그나네 뭐하리 시고는 한 나는 앞뒤등 하나는 사이즈 시리야 유니 소리는 그런 강물들은 많은 저놈들이 타라 라인 탕들어 타라 너 로 라인